इलेक्सन खालामनांगौ नैबे बे जुन मासखौ जोंनो हो बे जुननि मासनि गेजेराव जों एक्सन लागोन दिनै जोङो बड'लेण्ड उन्नति सुरक्षा मन्चनिफ्राय गोनांथार खौरांखौ लानानै खौरां बुथुमगिरिफोरनि सिगाङाव जोङो माखासे गोनांथार खौरां फोसावनो ओंखारनाय जादों मिजिंथियो खौरांगिरि बिथांमोना जोंनि बे फोसावनायखौ गुवारैनो बिथांमोनाबो फोसावनो हागोन बाथ्राया जादों जोङो फैगौ 7 तारिख जुन खालि साननि माने 12 बाजियाव बै बिटिसि सेक्रेटारिनि खाथियाव थानाय निर्भान' गार्डेनाव मोनसे मिटिं लिंनाय जादों आरो बे मिटिङाव जोङो बड'लेण्ड उन्नति सुरक्षा मन्चनिफ्राय बर'नि माहारियारि आफादफोर जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' समाज ओमफ्राय बर' हारिमु आफाद ओमफ्राय आबोब ओमफ्राय गुबुन गुबुन आफादफोर दङ भलन्टियार फर्स जेरैहाय ओमफ्राय बिदिनो BLTफोर दा बिथांमोनखौ जोङो बयनिबो सिटिआव हरै हरै जों लिंनाय जाबाय दा जाहाथे बिथांमोना बेयाव बाहागो लाफैयो दा बेजों लोगोसे जोङो माखासे बुद्धिजिबिफोर मेलेमजिबिफोर बिथांमोनखौबो जों लिंफानाय जादों दा बेनिखायनो बे मेलाव जाहाथे जेसेबां माने बुद्धिजिबिफोर मेलेमजिबिफोर बिथांमोनाबो जाहाथे बाहागो लाफैयो माने जोंनि बे माने फोसावनायजों लोगोसे दिनै बिबुंथि होनायजों लोगोसे बेयाव खोनानाय लोगो लोगो जाहाथे बाहागो लाफैयो जों बेखौनो बयखौबो जोङो खावलायहरो आफादफोरखौ जों मान होनानै जोङो खावलायहरो आरो लोगोसे जोंनि गावबुरा आफाद जों बिथांमोनखौबो जोङो खावलायहरो आरो जों इसिबां माने बे क'क्राझार टाउननि खाथि खाला गावबुराफोर दङ साननो गोरों गामियाव थाग्रा मेलेमजिबिफोर दा बिथांमोनखौबो जोङो लेंहरनाय जादों दा बिथांमोनहाबो जाहाथे बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो बयबो फैयो बाहागो लाफैयो आरो बे मिटिङा जोबोर क्रुसियेल जागोन जोबोर गोथौयै माने सावरायलायनाय जागोन आरो जोंनि बे सावरायनायनि एजेन्डा जाहैबाय गाहायै मोननै बेनो जाबाय जों बे फरेस्ट ओनसोलाव थानाय जायनाखि इलिगेल इनक्लुजार्सफोर बिनि सायाव सावरायनानै जोङो जों हाबाफारि लानाय आरो गुबुन मोनसे माने आयदा जागोन जे ट्राइबेल बेल्टआव हाबनानै थानाय माने जेसेबां इलिगेलफोर बे इलिगेल इनक्लुजारफोरखौ जोङो इभिकसन खालामनांगौ बे दाबिखौ लानानै जों जे मावबोदों बिनि सायाव जोङो गुवारैनो गोथौयै सावरायगोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों जों माबा मोनसे कनक्रिट मोनसे थिरांथायाव फैनो हायो नामा जों बेखौ जोङो बे मिटिङावनो थिग खालामना लानाय जागोन आरो जोङो बेखौनो बुंनाय जायो जे थांनाय जानाखि समफोर 12 जानुवारियाव जि घटना जाबाय खासिबासि अनाखाना मानसि बुथारनाय सिखोना जोहोलाव बिस्मितखौ आरो बिनि उनाव 17 एप्रिलाव जानाखि रुनिखाटा फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनाय बेफोर जिनिसा जोंखौ खोब माने समखिखांहोदों सोमोनांहोदों दा दिनै जोंनि बिटिसि 6 सिदुलावबो जे जों दिनै सान्थि थानो हाया बे मोनसे थासारिखौ जों नुनो मोन्दों गावनि जायगायावनो दिनै जोङो गिलुं गिलुं थानांनाय जोंनि जायगायावनो जोङो अफिस बुख्रुबजानाय जोंनि मानसि बुथारजानाय दा बेफोर गोथौयैनो साननो गोनां जाना फैदों बेनिखायनो जों बेफोरखौ लानानै जोङो जेसेबां माने हाग्रा ओनसोलाव बाहेरानिफ्राय हाबनानै थाफैनाय मानसिफोर दङ बेखौ होखारनांगौ होननानै जोङो मेम'रेन्डामबो होबाय थादों जों जावले जावले जोङो माने बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि CHD बेनोबो जों मेम'रेन्डाम होदों आरो जोंनो बिटिसिनि चिफ मानावदि हाग्रामा महिलारिनोबो होदों आसाम गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार बेनोबो जों हरदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बेनोबो जों हरदों दा जोंनो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय CHDआ जोंनो रिप्लाइ हरदों दा रिप्लाइ होनायाव बिथाङा बुंदों जोंनो जे जुन माससिम टाइम बिदों नैबे बे जुन मासखौ जोंनो हो बे जुननि मासनि गेजेराव जों एक्सन लागोन बे बाथ्राखौ बुंदों बेनिखायनो जुन मासनि उनाव जुदि एक्सन लायोब्ला माबादि जानो हागौ थासारिया जों बेखौ गोथौयै सावरायगोन आरो बेनि गेजेराव जों बुंखानाय जायो जे बर' फिसाफ्रा जाहाथे आलाय सिलाय जानो गोनां जाया इभिकसन खालामोब्ला जों बेखौ दिनै सावरायनो गोनां दं जोंहा मानोना जोङो दिनै बर' फिसाफ्रा आलाय सिलाय थाय थाय जेरावबो जाजोब्बाय
दिनै जोङो प्रिथिबिया दिनै एथ' जौगाबाय मानसिफ्रा दिनै एथ' दावगाबाय बे दावगाफुनाय समाव जोंनि हारिया दिनै हाग्रा बंग्रा थाबाय बायनाय जिउ खांनो जेबो राहा गैया फिसा फिसा न'सा न' लुनानै थाबाय बायनांनाय बे अबस्थायाव माने फैबाय बे थासारियाव दासिमबो बर'फ्रा दं बेफोर जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जाहाथे आरोबाव बे बिफोर जायोब्ला जोंनि बर' फिसाफ्रा जाहाथे आलाय सिलाय जानाङा जाहाथे खैफोदाव गोलैनाङा जों बेखौ गोथौयै सावरायगोन बेनिखायनो नैबे आल'सनाया खोब माने क्रुसियेल जोबोद माने गोथौथि गोनां जागोन आरो लोगोसे ट्राइबेल बेल्टनि बाथ्रा दिनै ट्राइबेल बेल्टनि बाथ्राया होनोब्ला जोंहा आयेन दंखायो चेप्टार 10 दंखायो जोंहा आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन माने 1886 आरो बेखौ एमेन्डमेन्ट खालामदों 1947 आव आरो सम सम बेखौ एमेन्डमेन्ट खालामदों दा बेसे बे आयेना जोंहा दंखायो बे आयेन बादियै जाहाथे जोंनि ट्राइबेल बेल्टनिफ्राय जाय इलिगेल मानसिफोर नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर हा उग्रायना लाना दं बेखौ जाहाथे होखारो जों बे दाबिखौ जों गुदिनिफ्राय खालामबाय थादों आरो जों बेखौ फैगौ 7 थारिखआव जों गोथौयै सावरायगोन आरो बे बेलायाव जों बुंनो गोनां जायो बे आयेन बादिनो जोंनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया माने थांनाय 2014 मायथाइयाव एप्रिल दानाव जोंनो मोनसे लेटारबो हरदों आसाम गभर्नमेन्टखौ डाइरेक्टिभ होनानै जे ट्राइबेल बेल्टआव जेसेबां इलिगेल इनक्ल'जार दं बिसोर होखारजोबनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो रानना होफिननांगौ बेबायदि मोनसे सिटि हरदों नरेन्द्र मदिया आरो बेखौनो बेस खालामनानै जेब्ला आसाम गभर्नमेन्टआ होखारद'वाखै बेयावबो जोङो सिटि लिरदों आसाम गभर्नमेन्टनो बे सर्बानन्द सन'वाल समाव दा सर्बानन्द सन'वाल सरकाराबो आसाम गभर्नमेन्टआबो होखारनाय जागोन होननानै बिथांमोना जोंनो सिटि हरदों बे सिटिफ्रा जोंनाव दंजोबो दा बेखायनो जों बेफोरखौ लानानै गुवारै सावरायगोन आरो लोगोसे जाहाथे हाइकर्टआ मोनसे बिथोन होदों हाइकर्टआबो बे प्रद्युत बरानि जायनाखि माबा होनाय हाइकर्टआव ट्रायेल होनाय बिनि सायाव मोनसे अर्डार होदों ट्राइबेल बेल्टनिफ्राय इभिकसन खालामनो थाखाय दा बेफोरखौ लानानै जों सावरायगोन दा जोङो खुनु जाथिनि बेरेखा जों नङा जों रावबो हारिनि जों बेरेखा खामानि मावा जों माथ्र जोंनि अधिकार जोंनि मोन्थाय जोंनो आयेना जाहोदों बे आयेनखौ जों मावनो थाखायसो जों खामानि मावगोन जोंनि हा हुआनो जोंनि जिउ ट्राइबेल बेल्टआ जोंनि जिउ आरो बे ट्राइबेल बेल्टखौ लानानै जोंनो बुंनो थाङोब्ला भारत सरकारा जोंनो बे BTC 6 इयारखौ होनाय जादों आरो दिनै बे ट्राइबेल बेल्टआव जोंहा निरापत्ता गैयाब्ला जोंनि जाथिया निरापत्ता थानाय नङा आरो जों हा हुजों जों खुनुदिन कम्प्रमाइज खालामनाङा हा हुखौ लानानै जों माने जों खुनुदिन जोङो कम्प्रमाइज रावजोंबो जों खालामनो हाया बेखौनो जों थांनानै थानायनि थैज' थांज' जोंनि जिउ हिसाबै जोङो मोनफिननो थाखाय जोंनि हाखौ जों नाजानांगोन आरो बेनि थाखाय जोङो जुजिनांगोन आयेनगत भाबै दा बेनि थाखायनो जोङो फैगौ 7 थारिखआव जाहाथे बयबो सावरायनायाव बाहागो लानो फैयो आं बेखौ गुरैयैनो बड'लेण्ड जुनार सुरक्षा मोनसन जानानै गासिबो आफादफोरखौ गासिबो बेक्तिफोरखौ आङो गोसो गोरबोजों खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों।